Hello, good morning लोगोफोर नै आङो ब्लगखौ बेनि माने मर्निंनिफ्रायनो स्टार्ट खालामगोन सानबाय आरोना ओरैनोथ' सिम्पल जायो आंनि ब्लगा माने दासो गोदान बानायजेनदों ना स' नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थादो अननानै सापर्ट खालामदो गासैबो दा माने मर्निंनिफ्रायनो माने ओंखाम संनायनिफ्रायनो खोन्थानोसै आरोना नोंथांमोननो जेरावबोथ' थांनायबो गैया न'आवनो थानानै भिडिअ बानायबालाय ओंखाम संनाय मावनाय दांनायखौनो देखायनांसिगोन नोंथांमोननो स' बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थादो मान गोदोर गोदोर लेमदो थांबाय जों खावसे इबे सेवबाय खोमा जाला ओंखाम एवनाय मर्निंनि ब्रेकफास्ट बेनो जोंना दिनै बारा मानसि गैया क'क्राझार थांदो दिनै पिसिडिसिनि भाइ बारा दङ ना थांदो बिदियाव दङ ओंखाम एवनायाबो जाबाय आंना ओमफ्राय बिथिं लाल साहा दे जा दे बाबा हारसिं रोंबाय ना जानो दे जा फुंनि ब्रेकफास्ट लांबाय फिसा गोनांबाथाय बिदिनो ओंखामखौबो मोजाङै संनो मोना जानोबो मोना जानायावबो डिस्टार्ब ओमफ्राय जि गाबनानैनो फुथुनायखाय उन्दुलांबाय आंनाबो दा ओंख्रियाबा मा जाना दङ ओंख्रि जानदोंमोन आं गोदौबाय थासिनो नै ओंख्रिया आंना खारै जानो लुगैदों माने खारै गेजेर गेजेर खारैबो जानांगौ थावल' जाबा उदैफोरा थिग जाया माने गेस जायोना खारै जानांगौ गेजेर गेजेर ना एवलायबाय लोगोफोर नै नाखौ माने ओंख्रियाव होगोन आइनि निरामिसखौ खांना दोनबाय जोंनिया दा बेखौ नाखौ एवनानै होनोसै बेथिंजाय आरो बयलार दङमोन दाखालिनो लाबोनायसै बेखौ फ्राय एवनोसै नाखौ बिदि दोनबाथाय माने मास मोनसेबाबो जाजायो आरोना बिदि सोनानै आइसआव दोननांगौ आइसआव बिदि सोबाय ना थेमायाव ओमफ्राय बे आइसआव दोननांगौ आरोना होमबाना मास मोनसेबाबो जाजायो रायजानानै दासो सिमनांदों ना बेटा ओंखाम जाखांनानै जोङो दा बेरायदो ना ओंखाम जाखांनानै दा जोङो जिरायना दङ ना बाबु जिरायना दङ होन बाबुआ दुस्थु खालामबाय थादों बाबुआ बिराद दुस्थु जाबाय दुथु दाबाय बाबुआ दुथु दाबाय लालायखो आरो ओइ माम जानाया बे हासिबखौलाय मानो लादो आबा नै मामा जाबा ओंखामा दै सोमनायसो जायो आरो बांसिन इयो ओमफ्राय नाजों होना होबाय बेबि सना दे बा इखौ लानाङा जे मामखौ जा सना नोबा आंनि बेबि सना नै दुगैखांबाय बाबुआ हाबुनबाय मेंलाय लांबायसो मावनाय दांनाय जानाय गथ' दोननो थानाय ओरैबायदि दुस्थु जाबाय बेबो जुखायो पुरा माम जागोन आबा नेंजुखाया बे टेक्लादोनो दुस्थु जासोबाय बे टेक्लाया खान्थाल पार्टि
นี่ไปदाउफोरनो आदार होलायनोसै नै माथो हरनो नङा बा र' जोङो आंनि दाउ इफोरो दाउ खासि दिनै बेलासे थांनायखाय हर जानानै मोनफैगोन बुहुद दुस्थु जाबायलै बेरायनो लिंना लाना फैनाय जाबाय न' दुथ' जाबाय नोङो इसानाव बेरायनो फैदोंमोन नै मोनायावसो माने अमा आदार गैयानो बाबाया खोन्थाबाय खोन्थानानै दा माइरं रुगासिनो आरोना ओंखाम रुयो माबा ओमफ्राय बिबौबो होयो हरनि ओंखाम जानो लाबाय आं लोगोफोरनो माने दहायनिनो खारै ओंख्रि दङमोन ओमफ्राय ना होदोंमोन आरोना ओमफ्राय मा एवदोंमोनथाय लेस्रा नामानोथाय एवबाय जाबाय माने गासैबो जाजोब्बाय इसोरो आं हारसिंल'सैमोन हासबेन्डआबो मोनफैथ'वाखैमोन माने इयो डिउटियाव थांदोंमोन ना बेखौ नेयैनो आङो नेनो हायैनि ओंखाम जाग्रोबाय आरो आं दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन बारा एसां देखायनाय जायासै जानाय लोंनाय बिदिनो दैलि ब्लगआ दैलि लाइफ आंनि बेनो सोलिगासिनो दं दासान्दि बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय स' नोंथांमोना अननानै भिडिअ'खौ नायजोबदो आरो नायजोबनायनि थाखाय गोजोननाय बाहरबाय ओमफ्राय दा हासबेन्डखौ नेदों आरोना हासबेन्डआ मोनफैयाखैनो 11ता बारलांबाय आरोना दाबो मोनफैथ'वाखै बेखौ नेगासिनो ओमफ्राय स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय गुड नाइट एथ' हर जाबायनो बिफाखौ नेयै गेलेनानै खिलायलांबायसो हागिस गानहोनायखायसो नैबो उन्दुलाङाखै बिफाखौ नेनानै बेयावनो गाखोबाय थायो आरो नायो ओमफ्राय खिबाय मा खालामदो बेबि नानि गेलेदो सना आंनि दे गेले दे ब्लगखौ बेयावनो दोनथ'बायमोन ओमफ्राय आं आरो सानबाय मा हासबेन्डनो माने नाया गैलामोन ना ओंखायनो इनो पिस मोननै एवना दोनबाय ओमफ्राय नै बाबुआ आरो जायाखैमोन ना दहाय मोनायाव ओंखाम ओमफ्राय दासो दौबाय आरो इनो ओमफ्राय बिदिनो मोनसे मोननै खन जाबाय थादो बाराबो जाया बियो बिसिनिल' जाखायो ओमफ्राय नै हासबेन्डआ दासो मोनफैबाय आरोना 12ता जाहां जाबायमोन दासो मोनफैदो बियो